Kusu to kere okra to. Oh, kumpulan po na itong. Dia bro. Sini একদম পুরোনো কর্মী sini Tiwa taku ojeti nogo haizak sin bini besa khoroknui Onuska te Laisha buma bufa tabuk nogo kuriba jehetu bufa thei betharjaka ga buma tabuk jelo gabong logi ke bukuri phano जों लुको आदं नि संजाक जोंनि बुबाग्रानि वारियर्स रक बरनि लगी तंनानि बागै बरक बाय मालायै बरनि परायनानि ते थिनांगो बरक बाहायके असंसारो दङै थांनानि आ बिषय रक तैनो जोंनि बरंग्रां इएम ते बाकी एमएलए रक फाइजाक जों बरनि लगी हामेसानो तंनाय बंनि जेकुनु प्रब्लेमो बंनि जेकुनु केबं मुर फाइगाय जों बरनो नायनाय ते चिनि एजुकेशन इएम बो सपाइजाक बंनि परायनानि तंनानि जों खुम्पु स्कुल बो आगि प्राइवेट हस्टेल दङ ताबुक बनो गभर्नमेंट हस्टेल रिजाकनाय ते कुसुनो बो जों खुम्पु स्कुल तलाङै क्लास 12 जरा जे फ्री परायनानि ते बंनि कजार जे नांमानि मानि खनि रक ते बंनि हाया साया रक गांकाय बिनियं संरबाय जों कक सावैनो o jaga जों बरनो सुबानाय नि जों बरनो नायफायो के अमहाय सुगियानि जराबो अमहाय केबें मुइतमा जराबो प्रॉब्लम्स रबो जों बर लुकुरकनि गानाव तंनानि आबनो सिनि डिउटी सिनि सामु आबनि बागैनो जों दिनै ओ एनएटिव फाइनाल Taku जों एजुकेशन इएम बाय ओ जागानो बो फाइजाक सालायबायखा ओंखाय बरनि जे नांमानि लाइफआव आमरस जत लुकु आदं रनो बनो सुबानाय हामबाय